Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना एग्जामा मोजां जाबोबाय फाइनाली दिनैनि एग्जामा जोबबाय बेनो जाबाय ग्रेड 3 HS लेभेलनि नोंथांमोना गोबांथार एग्जाम होदों आरो लोगोसे दाबावैनो ग्रेड 3 डिग्री लेभेल आरो ड्राइभारा फैसिगोन प्लास ग्रेड 4 नोंथांमोननि एग्जाम जानो फैगासिनो दङ एडमिट नोंथांमोना माब्ला डाउनलड खालामनो हागोन लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थागोन बेखायनो Bodo Job Info YouTube चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो बर' रावजों लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा बेयाव मेमोरि बेस एन्सार किस लाना फैदों दिनैनि एग्जामनि माखासे जीके जीएस खौहाय स' बेखायनो नोंथांमोना कारेक्सन खालामना लानो हागोन जुदि नोंथांमोना होदोंब्ला नाम्बार मोनबाय बेखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरो दा जियानो जा नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव गोबांथार माने एन्सार किस लाबाय थागोन अब्ला नोंथांमोना मोनसे खामानि मावनो हागोन WhatsApp नाम्बाराव नोंथांमोननि कुइसनखौहाय नोंथांमोना हरनो हागोन मेमोरि बेसखौहाय जि एग्जामखौ होदों नोंथांमोना गोसोआव गोनांखौहाय नोंथांमोना कुइसनखौ हरबानो जाबाय देन ग्रेड 3 एडमिट जों क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो नोंथांमोननि ग्रेड 3 नि एडमिट बेनो जाबाय डिग्री लेभेल प्लास नोंथांमोननि ड्राइभार एग्जामा 29 सेप्टेम्बराव सानसेयावनो खननै जागोन फुं आरो बेला स' बेखायनो नोंथांमोना 11 AM जानाय लोगो डाउनलड खालामनो हागोन दिनैनि एग्जामा HS लेभेलनिमोन जेराव 150 कुइसन दङमोन मोनसेबानो 1 आरो लोगोसे 150 नाम्बार दंमोन आरो थ' नोंथांमोना बेखौ मोनदों स' बेनिफ्राय देग्लाय वेलमार्कशीटआ एसे चेन्ज जादों दा ओरैबायदि सिगाङाव जों मोनदोंमोन माखासे सिरिज ABCD मोनदोंमोन स' बेखौ दायो ओरैबायदि मोनदों दिनैनि एग्जामाव ABCD बेनिफ्राय E आरो लोगोसे F सिम दङमोन मोनबा सिरिज मोनदोंमोन आरो बे मोनबानि गेजेराव मोनसे एग्जाम्पल नोंथांमोना रोंखासिगोन जे जुदि A मोनदोंबा A खौ नोंथांमोना लिरबानो जाबाय बक्सआव स' बेनिफ्राय सार्कोलाव A मोनदोंबा नोंथांमोना जास्ट एग्जाम्पल A आव नोंथांमोना सार्कोल होनांगोन आरो अब्लानो जागोन स' बेनिफ्राय मोनसे मोजां बाथ्रा बाव लेटेस्ट आपडेटआ बेनो जे नोंथांमोननि वेलमार्कशीटआव ओरैबायदि प्रिन्टेड फैखादों जे नोंनि फट' फैखादों आरो लोगोसे नोंथांनि रल नाम्बाराबो फैखादों बेखौ नोङो लिरलायनाङा नाथाय मोनसेल' लिरनांगोन बेनो जाबाय कुइसन बुकलेट नाम्बार स' बेखौहाय नोंथांमोना कुइसन बुकलेट नाम्बारखौहाय वेलमार्कशीटआव नोंथांमोना लिरनांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि एन्सार शीटआवहाय नोंथांमोना जाहाथे मोजां फिलआप खालामो जुदि रोङाबा सोंनानै लानो हागोन अके स' बेनिफ्राय एटेन्डेन्सखौ नोंथांमोना होनो दाबाव एटेन्डेन्सआ मोननै रोखोमनि मोनगोन बेखौहाय नोंथांमोना साइन होबानो जाबाय जेब्ला एग्जामाव हाबगोन अब्ला नोंथांमोना मोनथिखागोन बेनिफ्राय दिनैनि एग्जामाव आसाम हिस्टरि फैदोंना फैयाखै बेनि सायाव गोबांथार नोंथांमोना मोनथिनो लुबैदों आरो नेक्स्ट लेभेलाव फैगोन ना फैया बेनि सायाव कभार खालामगोन आसाम हिस्टरि बेनिफ्राय नोंथांमोननि स्पर्ट्सनि साइन्सनि जिअग्राफि नेसनेल इन्टारनेसनेल बेनि सायाव नोंथांमोनजों कभार खालामगोन स' बेखायनो मेमोरि बेस नोंथांमोननो कुइसन एन्सार लाबोदों बेखायनो जास्ट नायदो आरो लोगोसे आइडिया नोंथांमोना लानो हागोन नेक्स्ट लेभेलाव स' बिदिबा गोबाव खालामला जों थांसै कुइसन एन्सारखौ जों दानिया नायनोसै दा बे जाबाय मेमोरि बेस कुइसन एन्सार दिनै जि एग्जामाव फैदोंमोन बेखौनो सर्ट लाबोनाय जाबाय जाहाथे ग्रिन जायोबा नोंथांमोना कारेक्सन खालामनानै हरबानो जाबाय दा जों फार्स्टनि कुइसनाव जों नायगोन जे आहमनि एबा आहम रायजोनि कुइसन फैदोंना फैयाखै फैदों होनोबा अनलि 1 फैदों अके नेक्स्ट लेभेलाव ग्रेड 4 आव फैनायनि पुरा चान्सेस दङ प्लास डिग्री लेभेलावबो फैनाय दङ नाथाय बेयाव मोनसेल' फैदों बेखायनो आं दाखालि बावै WhatsApp ग्रुपआवहाय नोंथांमोना मोनसे आपडेट होदोंमोन जे लास्ट केपिटेल बेनिफ्राय फार्स्ट केपिटेलखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आहमनि सायाव नायनानै दा बेखायनो दिनैनि कुइसनाव सोंदोंमोन लास्ट केपिटेल अफ आहम किंडम माने आहमफोरनि लास्ट राजथावनिया बबेयावमोन होनोब्ला बिनि एन्सारा जरहाट जागौमोन जुदि जरहाट दङबा नोंथांमोना राइट एन्सार जाबाय आरो ग्रेड 4 आव सोंनायनि चान्सआ दङ फार्स्टखौहाय आरो माब्ला होनोबा सराइदेवआव माब्ला फैदोंमोन फार्स्टआ जाबाय सराइदेव एन्ड लास्टआ जाबाय जरहाट बेखौ नोंथांमोना जाहाथे गोसोआव लायो अके देन डायमन्ड लिग स्पर्ट्सआ माजों सोमोन्दो दंमोन होननानै बेबायदि सोंनाय फैदों कुइसना बेयाव जास्ट सर्ट लाबोबाय जाहाथे गोसोआव थानाय बायदि ट्रेक एन्ड फिल्ड बेबायदि दङमोन नोंथांमोना जुदि होदोंब्ला स' बियो नोंथांमोननि कारेक्ट एन्सार जाबाय आरो अके देन 3 नाम्बाराव टक्लाय टि रिसार्च सेन्टार लकेसन बे मोनसे रिपिटेड कुइसन दा बे दङ जरहाटआव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो आसाम जिके थ' बे जाबाय जरहाटआव दङ नोंथांमोना टि रिसार्च सेन्टार लकेसना जाबाय जरहाट डिस्ट्रिक्टआव दङ देन मोनसे नाम्बार 4 आव आसाम मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट मेड बाय बेम्बु माने औवाजों बानायनाय दामग्रा स' बे अपसना जाबाय टका देन नाम्बार 5 आव साइड अफ इन्डास भेलि बेबायदि अपसन दङमोन दा गोबांथार अपसन दंमोन कुइसन एन्साराव दा बिनि राइट एन्सारा जाबाय महेन्ज'दार' दङमोन थ' बेखौ जायफ्रा होदों नोंथांमोना बेयाव राइट एन्सार जागोन दा 6 नाम्बाराव एक्सेस पावार कान्ट्रि डिउरिं दा वर्ल्ड वार 2 एबा नैथि मुलुग दावहायाव बेबायदि एक्सेस पावार लानाय कान्ट्रि एबा हादरमा बेखौहाय अपसन दङबा सभियेट इउनियन दङबा नोंथांमोना सभियेट इउनियन स्टेट दङबा बे जाबाय नोंथांमोननि राइट एन्सार जागौमोन देन नाम्बार 7 स' नाम्बार 7 नुमलिगड़ वेल रिफाइनारि लकेसना डिस्ट्रिक्टआ बबेयाव दं होनोबा बे जाबाय गलाघाटआव दङ बेबायदि अपसन मोनदोंबा नोंथांमोना गलाघाट मोनदोंबा जायफ्रा होदों नाम्बार 1 मोनसिगोन अके
दा बेखायनो आसाम जिके फैदों दा हमना ला एग्जाम्पल दा रिपिटेड कुइसन होनोबा नोंथांमोना आसाम मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्टनि सायाव नायबानो जाबाय टि रिसार्च सेन्टारखौ नायबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि हमना ला आहमनि सायाव नायबानो जाबाय बेफोरबायदि माखासे फैनायखौ नुनो मोन्दों आरो दिनैनि एग्जामाव स' नेक्स्ट लेभेलावबो ग्रेड 4आव इजि कुइसन फैनायनि चान्सआ दङ जेराव नेगेटिभ दङ नालाय बेखायनो बांद्राय गोराबो फैयाखै स' बेनिफ्राय नाम्बार 8 ग्रीनलैंड कान्ट्रि दा ग्रीनलैंड कान्ट्रिया बबेयाव दङ दा बे कान्ट्रिया बबेयाव दङ होनोबा डेनमार्कआव दङ जुदि होदोंब्ला नोंथांमोना बे राइट एन्सार जाबाय देन मोनसे रिपिटेड कुइसन फैदों चेयारमेन अफ नीति आयोग नाम्बार 9 आव बेनि एन्सारा राइट एन्सारा जेब्लायबो जागोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङानो चेयारमेन अफ नीति आयोग अके बे जाबाय मोनसे रिपिटेड कुइसन स' नोंथांमोना गोबांथार एग्जामाव मोनगोन एसएससि आवबो मोनो बेखौ थ' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो स' नेक्स्ट कुइसन जों थांसै नेक्स्ट कुइसन जाबाय ग्रेन्डमादार अफ शंकरदेव स' शंकरदेवनि बिबैनि नामा मामोन होनोब्ला जुदि अपसनाव किर'सुति दङबा बे जाबाय बिनि राइट एन्सार बेयाव आसामनि स्ट'रि फैदों नोंथांमोना मोनदों आसामनि स्ट'रि फैदों माखासे बाट आहमनि सायाव मोनसेल' फैदों आसामनि स्ट'रिया फैदों लोगोसे आसाम जिके फैदों आरो अके स' बेखौ नोंथांमोना एसे थाल लाबानो जाबाय नेक्स्ट लेभेलाव बेनिफ्राय नाम्बार 11 दा लायन अफ माइसर दा बिनि राइट एन्सारा जाबाय हायदार आली दङबा बियो बिनि राइट एन्सार जागोन ग्रुप अफ डग इज कल बा कलार बेबायदि बुंदों दा बेयाव अपसना फेक दङबा बियो बेनि राइट एन्सार जागोन दा गोबांथार माखासे रिपिटेड कुइसन फैदों दा बेफोरबायदि माखासे ग्रुपनि एनिमेल्सनिया DHS आव फैयो बा हेल्थआव फैयो बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो दा बे कुइसना प्रिभियास कुइसन DHS आव हेल्थ डिपार्टमेन्टआव गोबांथार फैयो नोंथांमोननि माखासे हमना ला मैदेरनि ग्रुप बा मोसानायनि ग्रुप बा सिंहनि ग्रुप बेफोरबायदिया माने रिपिटेड कुइसन नेक्स्टआव 13 नाम्बाराव भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्डिया प्रेजेन्टलि माने भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्डिया सोरमोन दा नोंथांमोना बेखौबो खबर लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना इन्डियान जिकेखौ नायो नेक्स्ट लेभेलाव पलिटिक्सनि सायाव नायनांगोन आरो बेयाव जगदीप धाकार दङबा स' बियो राइट एन्सार नोंथांमोना जागोन 14 नाम्बारा मोनसे रिपिटेड कुइसन बेनो जाबाय आसाम शेयार्स इन्टारनेशनेल बर्डार बा बाउन्डारि इन्टारनेशनेल माने आसामा सोरजोंहाय बाउन्डारि शेयार खालामो बेबायदि मोनसे कुइसन फैदों आरो बेनो जाबाय अपसनाव भुटान बांलादेश म्यानमार दङमोन नाथाय बेनि राइट एन्सारा भुटान आरो लोगोसे बांलादेश जागोन माने म्यानमारा जोंजों गैया स' भुटान आरो बांलादेशजोंहाय इन्टारनेशनेल माने बर्डार शेयार खालामो देन 15 नाम्बाराव सिम्बल अफ सिलभार माने साइन्सनिबो फैदों साइन्सनिखौबो नायनांगोन नोंथांमोना साइन्सखौ नायनांगोन नेक्स्ट लेभेलाव ग्रेड 3 आव दा बे जाबाय सिम्बला AG थ' बेखौ नोंथांमोना मोनदों जुदि होदोंब्ला नोंथांमोना राइट एन्सार जागोन देन नाम्बार 16 दा ओल्डेस्ट बा आर्लियार बेड दा सबसे पुरानासिन बेडनि नामा जाबाय रिक बेड जुदि नोंथांमोना होदोंबा बियो राइट एन्सार ग्रेड 3 आव डिग्रियाव सोंनो हागौ जे बेडआ गासै मोनबेसे दङ बेखौ सोंनो हागौ बाट बेयाव डाइरेक्ट सोंदों सिगांनिखौ स' बेखायनो बे रिक बेड जागोन देन कान्ट्रिसनि फ्लेगनि सायाव सोंदों जे जायहा माने व्हाइट क्रस दङमोन व्हाइट क्रस जायहा माने गुफुर क्रस दङ बे जाबाय हादरमाया जाबाय सुइजारलेण्ड दङबा नोंथांमोना होदोंबा बियो बिनि राइट एन्सार जाबाय स' नोंथांमोना नाम्बार 1 बेयावबो मोनबाय आरो देन 18 नाम्बाराव एसामिस लिटारेचारनि सायाव सोंदों बेखौबो नोंथांमोना नायनांसिगोन दा आसामनि थुनलाइनि माखासे नलेजआ थानांगोन बुक्सनि सायाव अथर्सनि सायाव बा राइटारनि सायाव बेबायदि कुइसन सोंदों बेखायनो रन्जु हाजरिकानि फुल नामा मामोन होननानै बेबायदि कुइसन मोनदोंमोन नोंथांमोना बिनि राइट एन्सारा जाबाय कुमुद हाजरिका थ' बेवहाय आसाम जिके मोनबाय एसामिस लिटारेचार मोनबाय बेनिफ्राय आसाम जिअ'ग्राफि मोनबाय नेसनेल इन्टारनेसनेल जिके मोनबाय बेबायदि मोनदों आरो दा नेसनेल रिपिटेड कुइसन बेनो जाबाय जालियानवाला बाग इज लकेटेड बा बबेयाव दङ होनना सोंदोंमोन आरो बिनि स्टेटआ जाबाय पान्जाब थ' पान्जाब होदोंबा नोंथांमोना राइट एन्सार अके बे जाबाय नोंथांमोना रिपिटेड कुइसन एसएससि आव फैबाय थायो सल्चि लैथोनि दैया गोबाब बेबायदि मोनदोंमोन जानांगौ नोंथांमोना बेनि राइट एन्सार जाबाय सल्चि एबा नोंथांमोननि लैथोनि दैया गोबाब बेबायदि होदोंमोन नोंथांमोना देन 21 नाम्बार मोस्ट इम्परटेन्ट माने फेस्टिभेलनि सायाव एबा माखासे नेसनेल फेस्टिभेलबो फैयो दा बिदिनो माखासे रिलेटेड फैदोंमोन जे कान्चीपुराम सारिखौ बबेयाव मोननाय जायो बबे स्टेटआव मोननाय जायो स' बेनि राइट एन्सार जाबाय तामिलनाडु दा बेबायदि गोबांथार कुइसन फैदोंमोन बेखौ नोंथांमोना नायदो नेक्स्ट लेभेलाव काट अफ सायाव एनालाइज खालामना लाबोगोन जाहाथे नोंथांमोना बयबो भिडिअ नायनो दाबाव